সভাপতি তাই মানজাক খাইয়া অরব টিপ্রামথানি মজলিসপুর ব্লক কমিটিনি সেক্রেটারি তাই মানজাক খাইয়া YTF ni সেন্ট্রাল কমিটিনি সেক্রেটারি তাই YTF ni সেন্ট্রাল কমিটিনি ভাইস প্রেসিডেন্ট ডিস্ট্রিক্ট কমিটিনি তাই অরবরি রকনি বদল যতনি বুমুক্ত আংমানগলা তাই টিপ্রামথানি যত মানজাকনাই আদংরো YTF ni যত মানজাকনাই আদংরো তাই TWF ni যত মানজাকনাই আদংরো তাই ও জায়গানি ভিলেজ কমিটিনি মনিটরিং কমিটিনি চেয়ারম্যান ভাইস চেয়ারম্যান র সাবজোনাল কমিটিনি মেম্বার্স র চেয়ারম্যান ভাইস চেয়ারম্যান র তাই হাতিও পাই ফাল ক্লাইনানি বাগै ফাইনাই যত লোকর নরত্ন যতনি ফাচিঙন আনি খাপাংনি হামজাকমা ও সানজা জরাও ইয়াফারে তিনিনি কক ফাইজা থাইনাই সানানি বাগै চেংজাও তাকুর जोंहर दिनै हातिनि कक सानानै फाइजाबा हातिनि कक मा सानाय कामनि बागै हिंसे पृथिबीनि जेकुनु जाति गोष्ठी दिनै थानायाव जदिन अबहाय पाइ फाल खायनानै एबा बिजनेस जदिन याक गैया हाकाय आ जाति र कोनो दिन फानो बर डेभलप निमानिया आबनि बागैनो पाइ फाल खायनानै आबो बेलायखे नांगौ व्यवस्था बेलायखे चिनि दफाव नांगौ थेबा जों गोसार बेलायखे दुम सगै थांखा बायदि दुम सगै थांखा हिनमाले जेफ्रु चिनि 184 नम्बर राजा महाराजा देबिक्रमानिक थै थांमाने यागलो चिनि अहा 12 फैक्टर नि बिसिङाव हाबै थांमाने बागै चिनि अ जागाव जे प्रशासन जे गणतंत्रनि प्रशासन थाई हाफाइया आबो चिनि याकनि जे राजतंत्र तंत्र जे प्रशासन तमनि आबो केप्लावै बुइयागो क्लाइ थांखा यागोनो जे प्रभुबाग्रा थैयै भारत सरकारनि थानायाव चिनि अ हानो मार्जार थांमानि यागलो मार्सं थांमानि यागलो जों बेलायखे रां पैसानि हालगो तलावा गलत सुगै थांखा चिनि दफार बोले कारण हंखाय जेफ्रु बुनिया फाव जे क्षमता थांमानि उलखायनो चिनि बुबाग्रानि आमालनि जे रां पैसा जोंथ' चिन थानि तंमार आबनो जतन चलिया खलाय रोजाखा बेन खलाय रोजाखा ताय चिनि जागानि कावलार जे बुबाग्रानि जे स्टाम बाय इंगि तंमानि आबरकनबो चलिया खलाय रोजाकबाय था यागुलो चिनि रां पैसा बुबाग्रानि आमालनि रां पैसा रक्सिनि यागो तंबायो हिंसानो आबो चलिया थांमानि बागै जों बेलायखे यागुक जांनि थांखा उलो हंखाय चिनि यागो प्रशासनिक क्षमताबो गोरैमानि बागै जों बरबाय थांलाय सख्लाय लायनानै बाहायनो लाम सवै थांखा यागुलो लक्ष लक्ष बरग जेफोर चिनि यागो क्षमता गोरैखाया मानि बागै बुनि यागो क्षमता बर राज्य चालकनि जे क्षमता यागो दैमानि बागै लक्ष लक्ष बंनि जातिनो अहावती सगै जों जनसंख्या बाहायनो गोलगै थांखा गोलगै थांमानि यागोलो चिनि ख्लाय थाय चिनि अधिकार जे जों मुसुंमानि जे चिनि कक साफाय दंमानि आबर बाहायनो जोंनो केबेंगै जोंनो सोख्लगै रसखा आबनि बागैनो जों बियालो कलाइते बियालं सगै थांखा आ बियालं माने बागैनो चिनि दफार जे आफुरनि सिनि तालुकाय 72 नि सिनि 73 पुसि जरा ताबुक जों चिनि दफारकनो तामुखाय तेवेसा जानि जाया बुङो बाजारनाय तेवेसा जों बरकनो तामुखाय रखा खायनाय आ कक रकनो वान सुगैनो चिनि दफानि बरग गोबां मा थोंरों बदल नि बिसिंथि खलायै थोंलायखा फियाबा जों ताबुक बाहायनो चाबजाक मुङो जों थाङै मानियाखौ चिनि दफारक थानसाङै मानलिया तामनि बागै हिंसे जे जनसंख्याव गोलुकजा बरग जनसंख्या कम बरग बरग जेफोर फानो अराय फरायनो उननि माताव तामनि बागै
বরক যেপুরো থানজাকে চাপ জায়গা থাকাইন যে প্রশাসন তংনাই জনসংখ্যা গোबां জাতি গোষ্ঠীর বরকন পাক পাক খাই খাগৈ আফ্রো বরকনি যে থানসানো থান সুবাই রব আবরে বাগিনা जोंताबो काकग्र जोंताबो जिनि 186 नम्बर बुबागरा महाराजा प्रदोत किशोर मानिक बताबक सिक्ला सब सुबै फाइमानि यागलो तेवैसा हाय न हाय जे बुबागरा पुतिर विक्रम मानिक खलाइलां माहाय आबो हाय खलाइ कथल खलाइ ताबुक जिनि दफारकनो बफियकनानि बागै साइटक सुबै दङ ताइ बस हावासनो नरक थामसा खलाइ आनो फुनुकि हामजाक लाइदि नंनि को चित दफारक बिसिङ हामजाक लाइदि थानसा खलाइ नरक फुनुकि आं नरक न हा किफुलि रेनाय हि बताबक सिङ कक रुइ दङ ताकुग्र बेले थेनो नांखे खातुमानि को फिया था नांमानि बक जोंताबो पाइथा जराव थाङै दङ अ हा सागानि कमा सुबै थांनानि बागै जोंताबो तियारनि दङ 2026 फाइमानि उलनो तुमुंनो जों 2026 नि सिगां जिनो दफारकनो रक्षा खालायनायनि बागै जों तुमुंनो आलादा राज्य जोंनो भारत सरकार रैया हंखाय जों अ हा सागानि हायुंनि जों कमावै थांसुकनाय आबनि बागै जों तियारनि दङ अ कक रक्तबो गोबां जोंनि बर' रक्ताबो बुजिया जोंनि बर' राजनीति खालायलायो बरकनि जानि जानि पार्टिनो संसावै बरक जानि जानि पार्टिनि बिसिंथि खालायो लोकरकनि जे भोट मानै बरक मन्त्रि लायनानै एमएलए लायनानै एमडीसी लायनानै आबनो साइटगै बर' राजनीति खालायनाय दंलायो जोंताबो आ जे एमएलए मन्त्रि रत्न नाहारि राजनीति खायनो जरालिया ताकुग तामनि बागै हिंखाय पाइथाकनि जरा चिनि फाइ दंखा आबो खायसे स्राय मुंसाजाक आ स्राय मुंसाजाक नियाकनि जों दफारकनो फियकनानि हिंखाय जोंताबो थानसा नानि नांगौ थानसा खायै चिनि दफारकनो रक्षा खायनानि बागै आलादा राज्यनि ककनो एबा ग्रेटार त्रिपुरालेण्डनि ककनो जों जतन वानसुकनानि नांगौ बुबाग्रा ताबक चिनि बसकाङो हिमै दङ जों बनो लजेरनानि नांगौ आबहाय तुमुंनो ओंया हंखाय जों अ पाइफाल खालायलायनायनि एबा रेबसा बानिज्यआव जों हाबनानै हिनफानो चिनि यागो अ जागा मानितोबै फाल फायनानै हिनफानो चिनि बरग्रक आबहाय होलसेल रुइ माननाय आबहाय क्षमता चिनि थानि ताबु पकरै तामनि बागै हिंका हंखाय जत प्रशासनिक क्षमता से बुनिया फाव हाय फानो बेलायथे ताबुक चिनि बरग्रक तुरुक तुरुक खालायै खा हिसाबै फाइमानि जरा अबहाय खालायै व्यवसाय बानिज्यआव चिनि बरग्रकाबो खा हिसाबै फाइमानि जरा सोलापुरै जतन ताबु व्यवसाय हाबो आबो बेलायथे गाहाम कायसा जाति गोष्ठीनो मोथाङै नारकनानि बागै कायसा मानि सार्कुलेशन उंनानि नांनाय मानि सार्कल इंग्रेजी को पायाबो हिनो रां किटिंनि नारगै तंनानि नांनाय किटिंनि तंना नांनाय जेमन अ जे जों बर' खरकसा ताबु अ बासि कबानि खरकसा बरक चाकरि खायो बेतन मान खांखाय जों आगियो हंखांखाय नगो आबो जिरानिया बाजाराव थाङो आर आंनो खरस खालायरियो जे चाकरिनि बेतन मान माना हायाखैबा मनपुर बाजाराव थाङो आबोनो खरस खालायरियो जों आजियो और आंनो जों बुइनो दंरियो आबो हाय खालाय जों तंवागि फिया ताबु चिनि बर'रक तुरुक तुरुक खालायो अमानि सार्कलनि बिसिङाव थाङै दंखा ताबु गमदि अ गुलासाम हाति अ हाति बाय खुमुलुं एबा जिरानियाबो बेलेखे हाकसालनै दङ आ जागा स्राबसानि बिसिङाव थांलाय सुख्लायनायनि लामा तुरै चिनि थानिव हायाखैबा जोंताबो मनपुर बाय जगाजग खायनायनि एबा थांलाय सुख्लायनायनिबो स्राबसानि बिसिङाव थांलाय सुख्लायलायै चिनि पाइफा लख्लायनानै आबहाय मंसापानो सेफ गुरै आबोनि बागैनो ओ जागावो बासि कपराहाय जागावो ताबो कायसा हाति हिंखांखाय जों जिरानिया हातियाव थाङो जेफेर मा पाइनो नांमानि मस पाइनो नांमानि ताबो जों गुलासाम हातियाव चिनि कामियाव जों माने थांसिनाय ताबो कखाय अबसे ओ जे साइकेल खायनायनि अ जे रां अ गुलासाम हातियाव किटिङै तंनानि नांनाय बाहायके किटिंनाय बर' खरकसा रि फालो
ari no chungri karebo kuno tongi manya chini kanmung chomung jotono nangu maka ching ari no paikha ari paimani jeri phalnai chin thaniwa o je chakri khani thaniwa rangma rakha abani ulo o jeri phalnai bo bahaino moi kuthung paiyani nangu maka moi kuthung paiyani thaniwa thangai moi kuthung man paina harka amu bani borok no o moi kuthung phalnai borok bo bahaino som paiyani nangu som paiyani nangkai bo chini borok jarawa hati o je phalai tongai boni thaniwa na som paina haka a som phalai borok a je rang no markha a rang bai khlaye boro mulhan paiyani nangu rom de wahan tohan ingya kheba pohan ro a ro bawo paiyani nangu ga jaga paina harka a phalai bo chini borok bo a rang no markha a rang bai khlaye je omulhan tohan pohan a phalai bo bahayo mairum paiyani nangu hingga tewasa bo mairum paina haka a mairum phalai ba chini borok o rang no bo markha o mairum phalai tewasa bo sa thaisa nungnani nangu hingga sa nungikha o sa phalai ba chini borok o sa phalnai bo bahayo tewasa romde kerosene paiyani nangkha hingga bo kerosene paiyana haroka amu ba chini borok आज केरोसिन पाइना हारमानी आज केरोसिन फालनाय borok bo bahaino bini busajak ni bagai curi mala paiyani nango hingkai bo curi mala paiyani thangka kok baisi asaksa kolok ma sasu sabaya kota kudo o rang o khoroksa saikri khainani rang borok khoroksani thani thangai sabai mase o jagawa maser por mas apa hake guri wi tangka o rang je jiraniyaw thangai buni dofani thani thangai je guri na nangmani arang tabuk o je bulatan hationo guri wi tangka o rang no ani dofano develop khainai o je ani chakri khaimani rang ang aji mani rang o rang no ang buni dofawa tunari yawe ani dofawa je kiking ri tonmani obono kaise develop ni lama tabuk chung chini puri pusaro bahaino ri sum rok phalayo hati burum chung hati kiting chung nugu tai curi mala rok phalayo juta rok phalayo hingkai o rang rok bongni thaniwano kiting chongkha omono nango mo goloksan hati tabuk omsasa hati stay phana ba hati busang phana khali oboni warmung taibu hati wari thangnai tori thangnai afrokate chini o je money circulation system money chini ro taibo money circulation nai aboni bagaino chini dofarok no masao jot borok no paithal khainani bagai tala sigi tai je borok paithal khaikya hangkai afro babujiwo paithal khaikya hangkai aro busuk jara rang ro bono bini nupungo subawiman khoroksa borok tanmay din hajara khlainani bagai romdi buri khoroksa 300 taka kintu a buri khoroksa je sapung samung khlai 300 taka manmani slai oro khoroksa ori phalai buku khoroksa bini kamsili kamsa phal thaniwano 100 থেকে 150 taka lab tongrugo gabo hai bo kamsili kanai phale mangkhaisa a 300 taka pini hajirang thango abo hai khlaino jotto ব্যবসা বাণিজ্য wano lab tongrugo kabangma o ব্যবসা বাণিজ্য kori hingka hingkai chung chini rang pusao bo pial khlainai chung kamla le busuk khlaisai manba tabu kamla khlainani jaga se korikha amoni bagai tabu thangnani bagai system hingkai chung ব্যবসা বাণিজ্য wano marom nai hingkai amoni bagai no masao o ব্যবসা বাণিজ্য khlainani bo sadinota manna nangnai bomte sadinota hingkai jeta bini mal naharnani nangkha a jagao bokiri korok kori khlai paite boi o jaga phalpaika oro bahaino kono kiri korok kori khlai sadin jeta sadinota bade bo o jagao bukha sar khlai eba bukhawa kiri korok kori khlai paithal khlai mannani nangnai o je kiri korok kori khlai phale mannani abono jethoni na jaga develop umani logo thangkai je bosom gobang jati rok borok nono kepenani bagi nainai tamni bagi hingkai ব্যবসা বাণিজ্য develop ungui thangka hingkai tai kaisa bukhak ni borok rok
pali heleng ma hai khlai heleng ni thango amoni bagino o je kiri koro kori khlai ni hingkaino sung tabu chini ha chini sason obo sin thaniwo unnani nango chini dofani bagai sason khlai ni amo chini borok ni yagona unnani nango jeta o mani kaisa phalai ei khoroksan thaniwo sobai ma hai o প্রশাসন বাহাইনা যে জনচিনি জাতি গোষ্ঠীর শাসন প্রশাসক লাইনে বাকে আ ক্ষমতা চিনি দফানি ইয়াও ফাইনে নাগো তাবা আ ক্ষমতা ফাইনে হংকাইন ও জাগাও जों ताबु त्रिपुरा हाव चिनि बरर बासावै दङ हुनका हंकाय आ क्षमता ताइसिन थानि फाइलिया जों नखा ओ जागाव जता चिनि राजतंत्र तमनि राजतंत्र पायै जेफो गणतंत्र थांका हंकायनो ओ जागाव फातानि बरक लक्ष लक्ष बरक फाइमेनि यागरो जनसंख्याव जों कलगै ताबुक जों कमासगै थांनानै बागे तियारनि दंखा नरक सैमानो थांनाय 2011 नि जे सेंसास रिपोर्ट एबा आदम सुमारिनि रिपोर्ट जों बेबागै शतकरा 100 जननि बिसिङाव जों 31 जन से दंसिओ आगियो अ हा जों सादिन त्रिपुरा तंमानि जरा काइसाव सादिन त्रिपुरा तंफ्रु जों जागाव 98% 100 जननि बिसिङाव 98 जन चिनि त्रिपुरा सा तंमानि पियाबा चिनि अ जागानि राजतंत्र पाइ थांमानि यागलखायनो गणतंत्र न जों जेफ्रु यासाखा आफ्रु हंकायनो जों ताबु 2011 नि रिपोर्ट मते भारत नि जे सेंसास नि आइन मुताबिक जों बेबागे जागा 100 जन बिसिङाव 31 जन से दंसिओ ओ 31 जन तंमानि बागे जे सरकारनि जे सुजुग सुबिदा मानथाय सबथाय जे तंमानि जों 31% मानो ओ 31% ताबु 2026 फाइजा हंकाय जों 8.9% से कावि थारसेनाय 100 जन त्रिपुरा हाव 100 जन बरकनि लेखामारिओ जों बेबागे 8.9 जन से कावि थांनाय 2026 आबनि बागैनो आबो बेले खेवाना मा सिंसा जेफोर नों शतकरा 8-9% नों थाङानो नों तंगो हुनैते पृथ्वीआव प्रमाण करिखा पृथ्वीनि कोनो मनुष्यर चिनि दफारत्न नायजेनि हनै नायटकनानि फाइखनो जोंना ताइ मानलिया बाहायके मानलिया हंकाय पृथ्वीनि जे कोनो जाति गोष्ठी रक एबा जे कोनो बरक रक ओ त्रिपुरासानो नायटकनानि हंकाय बपैया आगरतलानि एयारपोर्ट से बे विमान बंदर से सेकां नखर फाइना नांगौ विमान बंदर नखर का हंकायनो बनया साकनानि बागे जे जनसंख्या गोबां जाति गोष्ठी जे प्रशासन चालुगै दंनाय बरकनि याफाव से सपायो बरकनि याफाव सपायजे बरक बनया साका हंकायनो निनि मामनिनि मोखां हुनकनानि बागे एबा नोंबे मालायरेनानि बागे बरकै नायलिया आमनि बागे पृथ्वीनि बरक जेसेबां चेष्टा खायचिदि चिनि जाति गोष्ठीनो नायजेनि बागे आ सुबिदा ताइ करै आमाहाय क्ले जों अ हा साकानि कमावै थांनाय 2026 फाइनेलनि बागे ताइ बिसि कलकमा करिखा ताबो 2021 पाइ दंखा 2022 23 24 ते 4 बছর मात्र 4 বছরनि परेखाय 2026 हंकायनो डिलिमिटेशन एबा रिएडजस्टमेंट आप्रो बनि जेता जोगतालनि जे तियारनि नांमानि आबदकनो नामजागि थांनाय आप्रो गताल खलाय सेंसास नाय जत किसु माने जत गताल नाय अरनि विधानसभा सीट तंमानिब जतनो गताल खलाय नामजाकनाय अरनि लोकसभा सीट तंमानिब जतनो गताल खलाय नामजाकनाय ओ जे विधानसभा सीट आप्रो 100 नि सिङै 120 ता सीट इंगै थाङानो त्रिपुरा हाव आ 120 ता सीट नि बिसिङाव त्रिपुरा सारनि बेबागे 17 থেকে 18 ता सीट इंगै 120 ता नि बिसिङाव जों जेफ्रो 120 नि बिसिङाव 17-18 ता चिनि विधानसभा सीट इंगै थांका हंकाय 17-18 जन विधानसभानि जे एमएलए दङ हंतानो 100 जन नि ककनो बादुयै चिनि आ 17 जन नि कक बाय जों कोनो बिल पास खालाय मानलिया चिनि आ खरां जों खनारैबो मानलिया आप्रो आबनि बागैनो अभिशाप नि याकनि काटिनानि बागै चिनि महाराजा प्रदत्त किशोर मानिक ताबो खरां चिरिगै मखरनि मुक्ति खेग्लायै ताबो चिरिगै बरक थमै दङ बिनि दफा रक्त कक खनारनानि बागै नरक थानसांदि ताबो निना सीपीएम कांग्रेस बीजेपी हनै जों पलिटिकल पार्टी खायमानि आबो नरक प्रगै
जों ताबक चिनो दफाना रक्षा खायनायनि बागै बुनाग्रा प्रदत किशोर मानिक जे साफना नायनायनि अ जागाव नर जत साबजाक माने याबलो जेफ्रु जों भारत सरकारनि थानिव जों ताबक बनो साफुइ दङ चिनि दफा रक्ष फियकनानि बागै जोंना आलादा राज्य साख्लाय रदिनै अबो साख्लाय माने याबलो चिनि दफा रक चिनि हा चिनि शासन ओंलै थांमानि उलो हंखाय ओ जेताबो व्यवसाय बाणिज्य खायनायनि अबनि जे जत जागा जे होलसेल खालामनायनि सिस्टेम थां माने इखोनो जे फातारै टबनायनि सिस्टेम जत चिनि या फावंनि थांनाय